Hi guys, kharbai, good morning. गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय आंनि सेकेन्ड चेनेलाव। So जोङो दानिया शुटिं खालामनो फैदो बाम्बुला एपिसोड 52 नि नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगखौ लोगोफोर नोंथांमोननो गासै बिहाइन्ड द सिनफोरखौ शेयार खालामगोन। So थोदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, लेट्स गो। नै लोगोफोर दाब्लिया जा ब्लग बानायदों मालाय। ब्लग बानायगासिनो। रेडी दे एक्शन। गिर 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 मुसा सानाया गैसोरखौ नायहरनानै स्रा सारमामोन दे रेडी दे एक्शन। गिर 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 मुसा सानाया गैसोरखौ नायहरनानै साननानै गिर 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 मुसा सानाया गैसोरखौ नायहरनानै साननानै खलतां तां खलतां तां सोरगिदिं गिदिं सा खलतां तां सोरगिदिं गिदिं सा सिबा आदै आदै आथिया सासिउ आथिया सासिउ नाङा आदै आथिया सासिबाय आंहा आदै आदै दे रेडी एक्शन। फैयाना नोङो आं गोख्रै फैनो बासो फै गोखोनजों होनबाय फैयाना नोङो हो नानि गोख्रै फैनो बासो फै बहा मटर लगायना दुगैदों बियो र' नोंखौ नानि थांखा मटर बन्द खालाम दे रेडी एक्शन। देखो Canja cuối cùng Go yang bayang ha Đây là được lên này bay đi muncung ha Đây bạn đi bay đi muncung Canja cuối đây là tomato मा जाखो आंहा बायथिबां मोजां सिमां नुबाय थादोंमोन मा मिथिया गनेशखौ फन खालामना खामाखैबा लोगोफोरनिया शुटिं खालामगासिनो खिथायाखै आं बैनो मनजननो बावलाजों आंजों खिथायाखै माने माबा गनेशआ बि उखा उखा सोलिहरनायानोलाय माने बानायजोबनो हायिनि hey deh. Hey, kita ni macam apa kau dah nak? Ikut kita lah dah. Dah ni macam apa kau dah mana hang? Naba, kau nak tunggu lah kau. Macam kau lah bayang nama ba. Kau tang. Kau nak tunggu mana hang? Gak jadi macam apa? Kita bang, mana man? Udah nak kau naik. Dah ni macam apa kau hayang? Kau nak tunggu. Action. Engkau kena manja kau hang apa? गुजुनायबो जादों आङो फिसा गुजुनायबो जादों फैथियानो गैखाया आंहा रेडी एक्शन। Di action ha. Action. Hei Maoji, Maoji burwia jika pujiau mosaनानै फैबाय ओमफ्राय बिराद मोसाबाय लेंबाय Maoji burwia सामथाय बाजुबाय बाल सामथाय बारि बै नै जिगाब फुजि नुदों दा बेयावनो बाब्राब मोसानानै फैबाय
Maoji nोंनि लुकखौ खिथि आंनि लुकआ बेनो लोगोफोर गासिबो नुखाबाय आं जि मोजां नांगोन दाब्लिया एक्सन मा मिनिबाय थाखो बे आनैसोआ ओइ आनैसो आनैसो ready action बिदि गुबुननि बारियाव थाइजौ खान्थाल नागिरबाय थाब्ला मा जानो हो बिदिब्ला फरायनायाव बोरै जौगानो बै थांनाय आनजादावबो नाम्बारखौनो मोनाखै बे गथ'आ लास्ट जादों बयनिख्रुइ लास्ट जादों ओइ आनै गाबनाङा दे गाबनाङा आं उनाव होगोन ना मा जौसे 500 होगोन आं नोंनो 500 रां दंखायो राङा ओइ जानाय नंबालाय खारनांसिगोन आङो बेनिफ्राय ready action जानाय नंबालाय खारनांसिगोन आङो So लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना बोरै मोनखो अननानै कमेन्ट्स खालामना खोन्थाहरदो आरो जाय आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो स' बिदिब्ला दिनैनि थाखाय दोनथ'नोसै लोगोफोर आंनि नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन स' टाटा बाय बाय